दे खुलिदो पार्सेल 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 1 2 3 मा बिलाय मा बिलाय सिनायबावा दे 10 दे खुलिलाय नायनि 1 2 3 ब्लाउज स्वेटार ब्लाउज हे बिउटिफुल मोजांथार माथो जिया आयु नायलाय जि आरामखा बे ब्लाउजफोरा सारियावलाय बोरै ब्लाउज फैफाखो थाफाखायो इदि नंगौ एबो गांसे ओंखारबागोन आया मासे बिउटिफुल हाउ बिउटिफुल मोजां ना नै बायदि मोजांखा आया ओइ जिया जि मोजांलै न' नायलाय मोजां ओइ गुरलाय गुरजाय खालामद्रायनाङा बोरैबा जागोन दे थनदो दै थनदो नै पार्सेल सफैदो जोंना ब्लाउज खालामनो आं अर्डार खालामनायमोन मा होनो इखो सिलभार कालार होनो नामा सिलभार कालार बेखौ आं ब्लाउज बानायनो अर्डार खालामदोंमोन आरोना ओमफ्राय जियाथ' ओरैबायदि मोजां आयु आं बिराद फसायबाय बेबो मोनसे बेखौबो ब्लाउज खालामनो अर्डार खालामदोंमोन orange not orange yellow होनलाय yellow wow beautiful बेबो जि मोजांखा नै जि मोजांखा मासे मोजां न' जाने ओइ बाराद्राय गुरलाय गुरजाय दे माहायफोर नायनि beautiful नै ओं बेवलाय गैया माथो माबा दङ ओइलाय अबेलाय सिम्पल नै गोबाथारलै बे नेटनियालाय बिदिनो जाखागोनखा सिङाव लाइनिं जि होबानो जाबाय नै बेखौबो ब्लाउज खालामगोन सोरबाफोर नांगौबा लांफैनो हासिगोन आरोना सुहरनो हासिगोन आरोना ओं फ्रकफोरबो बानायबानो बानायजायो जाबाय दे जाबाय दे बाय बाय सुमा I love you बिउ होनदो हायन हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्सरि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय न' ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने हाबा जानो थांनो नागिरदों आरो हिमानसि बिमा आं हिमानसि जाहामुतु ओमफ्राय दा गारियाबो गैया न'निया नै बे सानसेया लानानै थांदों क'क्राझारावहाय ओमफ्राय दायो जोङो टमटमजोंसो थांगोन आरो जों दाखालि बावैहाय हाबा जाहैदोंमोन ना बे गामियावनो दिनैबो हाबा दङ ओमफ्राय जों जानो थांनायजोंनो लोगोसे नोंथांमोननो बे एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै हिन्जाव गोदान हौवा गोदान ओमफ्राय आरो सोरखौ लोगो मोनगोनथाय जेखिजाया देखायलांगोन आरोना जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न' हिमानसि नों माखौबा बुंगोन दे बुं दाखालिथ' हाबायाव इसेबां मोसाबायहाय दिनैबा मोसानाय जागोन ना जायाथाय जेखिजाया थांग्रोनोसै आरो दे माखौबा बुंदो होननाया बुंदो ओमफ्राय जोङो लामायावहाय टमटम नेगासिनो गारिबो गैजा रोङा नालाय ओमफ्राय दा मोनफैथ'वाखै टमटमाबो जेखिजाया नेथ'बाय थानोसै आरोना दसे ओमफ्रायो नेथ'बाय थानानै गारि मोनबाथाय होलांसै हमथा जाबाय हाबायाव दोनबारि नांबाय इयाव जोङो टमटम गाखोबाय
जों साथामल'सो टमटमाव जोंहा मालाय बाइकजों थांबाय ओमफ्राय थांबाय थानोसै आरोना न' मानसि जोंहा सानदुंआबो गोसाथार माबे बेखौ दाननाया स्टेटासाव नुदोंमोन मोजां नुदों साजायनाय जानानै नै थांफिननायसैसो थांफिननो हायो थाइगोन दसे जालांबावो जालाङाबा खाथिखौलाय आरो डाबल डाबल जानांगौहाय दाखालि जोंबो डाबल डाबल जाथारबाय थ' हिमानसि नायलायलायदोंमोन हिमानसिया दाखालि लोगो जानाया मोनदां मालाय थांबायलै जोंहा एसे खम जायो दासो आलासि मोनफैबाय दोनस्रि फुंखानि इउटुबाव आंसो नै केमेरामेन जानानै दं लोगोफोर दायो एक्टर गाजोला दोनस्रि फुंखा इउटुबाव बिथाङाबो ओंखारनो होननायलाय नै आं लाना होबाय केमेरामेना आंसो नालाय दिनै दोनस्रि फुंखायाव नै दोनस्रि फुंखायावथ' आंबो ओंखारनांगोनलै दुगा होननानै बिराद फेमास बिनि नामा दुगा होननानैसो बांसिन मिथियो आरो दंबावो नाम मोनसे फांफं नामानो एकदम फेमास आरो एभेलेबल माने हिसाब गैया दराखौ लादों दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नैबे बिथाङाबो दिनै फार्स्ट टाइम ओंखारदों र'ब्रा र' दिनै हाबायाव बिस्रानि बिबथैनि हाबा दिनै नै DSLR लाना गिदिंगासिनो बियो नोंनि नामा मा खिथाला आंनि नामा माबा प्रिथिराज बाग्लारि हिनजाव लाहां दोनस्रि फुंखा Hi. Hi. दासो आंबो आलासिफोरखौ नायसनाखै दासो नायसनदों मा समाव फैनाय नोंसोरो दहायनो ओमफ्राय बायो अनजिमाया दासो मितानि अनजिमा होनदो ओइ मा जादों नोंलाय हो मा जादों हो मा जादों लोमजादों नामा लोमजायाखै होमबा माने एंबो थादो इदि होनथारामोन माथो इयो मा नाम राजा नोंना हा समबारु बर' ना बसुमतारी बर' ओमफ्राय नों आंखौ नायो भिडिअ ओमफ्राय बियो नोंसा मा मानो बुंसिगोन दा एबार जोङो दासिमबो खाम जाथ'वाखै हाबायाव फैनाया मोननैसो फट' लाबाय एसे भिडिअ लाबाय ओमफ्रायो मोनायाखैबो नालाय एसे मोनानि जाखानो होननानै सानदों ओमफ्राय दसे थानानै जानोसै आरोना नोंना मा नाम बबे गामिनि
Delbarini. नोंनियालाय Unuska ओमफ्राय Delbarini. नोंलाय आंनिया इसा Delbarini आंबो. नोंनियालाय बाग्लारि Delbarini. नोंनियालाय आंनिया इरफमा बसुमतारी आंबो Delbarini. आयु मालाय देलबारिनि गोजा जाबाय दे जाबाय नोंथां बिराद गोथाव गोथाव आइटेम खेबसे जाना थांनांगौ गोथाव गोथाव मोनजाथारदों दे भिडिअ मला थानो मोनदों दे नोंलाय অসমীয়া হৈ গ'ল নেকি এইকেইদিনতে হা আহি যাওক আলহীকেইটা আহি যাওক দৰা চৰা নালাগে আহক Lumai. Biar gitu. Satu loh. कुइसन खालामलाय माखौबा ओइ बेखौ जागोन ना जाया मिथाइया जादों माइ दाखालि बावैदि आङो मोनसे हाबानि भिडिअ होदोंमोन ओमफ्रायो हौवानि न'खरा जोंहानि एसे माबा जायो नालाय मा होनो खुरमा जायो आरो ओमफ्राय नै जोंहा आइनो दा फानदो मान होफैदों बिसोरो जों हाबा जानानै फैखांनायनि उनाव फैदों आरोना बिसोरो जोंहानावहाय एसे मोना जाबायमोन बेनिखायनो पिकचाराबो एसे बोरैबा जाबाय आरो ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर सिम्पोल ओरैनो मेम'रिनि आन्था जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों मोनसे खोथायानो जाहैबाय आंना साबस्क्राइबारा जि लासै बारायथारो लोगोफोर आङो 100K साबस्क्राइबार जाबाथाय आङो नोंथांमोननो मोनसे बिराद गोजोनथाव खौरां खोन्थागोन बिनिखायनो आंनि साबस्क्राइबारखौ जल्दि बारायहोनानै 100K खालामनानै होदो आरोना दे बिदिब्लाथ' एसेनोसै बाय बाय डाइरेक्ट लय जा सल' मानु नाय थांदो दे दे